subscribe खालामदो आरो खाथियाव बेल आइकनखौ प्रेस खालामना होनांगौ आरो शेयार खालामना होनो दाबा so guys दिनैनि भिडिअखौ जागायनानै खालामो let's go এরা বাতিল করেছো ফাংশন হাজিরিকায় পাশাপাশি দুজন बर'नि सेक्सि खिन्थानाय फट'फोरखौ नुनानै सिनायखादों जानांगौ सेक्सि भिडिअ नायलांदो लोगोफोर Dura, que está dura, mano arriba porque tú te ves bien, está dura, mamacita, te fuiste. बाबाय सोलालाय दे माथो बाजैयालाय सासे मोनलायलायबाय आरो बियासबा आरो बुजियाखैदि दासिमबो मा खिथानांगोन नायबाय था लोगोफोर जेसेबां हायो बे भिडिअखौ शेयार खालाम बेसिम मोनहैनाय बायदि आरो लाइक कमेन्ट आंनो जानो होगोन ना गाइखेरखौ आं गाइखेर जानो लुबैथारबाय आं मोनजाथाराखै एसे साम'सा थरसेखौ एसे पहली फुर्सत में निकल कोई जरूरत नहीं हिंदुस्तान को तेरी लाजिनाय गिनाय दंना गैया बे हिनजावनावलाय एसेबो सनमान गैया नामा गासिबो आरो माने बियो आदा जों हानिसिमसो हरनायसै बेखौ बे फाग्ला बिदिजों जायो मार साले का खोपड़ी तोड़ ओह हाय कैसा है पूरा ब्यूटीफुल डे वाओ हाय मैं सॉल्व करेगा आपका लाइक शेयर लोगोफोर जेसेबां हायो शेयर खालाम लाइक खालाम साबस्क्राइब खालामना दोन आसो आंनि भिडिअ बनायनो नायदोलै नायदो ए ओइ नायदोबा लाइक खालामलै लाइक शेयर खालाम